बेरायनो फैदों नै कुतुब मिनाराव जोंहा दायो फैनायनि फैनाय एसे बेरायग्लांनानै थांनोसै अबे अ एव गाखोनो होगोन ना होआ आं मिथिया आं दोनसै एव गाखोनो होगोन ना होआ हो दा एव गाखोनो होगोन ना होआ होयो मानो गाखो होआ गाखोगौमोन आङो गाखोथारगौमोन आङो ini mana mana oh nih nunggu lawa no kelau चलो बताओ पूर्णिमा कहाँ है आप कुतुब मीनार मोजां ना जायगाया बिराद मोजां कुतुब मीनार नै गोजौ थारलै लाजोबनो हानो नागिरा देखायदो नायनोसै नायदो नै गथायखौना ओरैथिंनिखौ लासै लासै लांनांगौ स्पिड नङा जा मोजांलै दंफाङा निम दंफाङानो जा आराम जायो नोंसिना गिदिरनो एक्टिं खालामनोबो रोङा जाहैबाय एक्टिं देखायनोबो बेखिनियानो आरो कुतुब मिनारा बे जाहैलाय बे आरो मा लटास टेम्पोलनि जायगा लटास टेम्पोल गलाप बिबारनि न' होनदोंब्रा जोंहा अ माबा थब्ल' बिबारनि न'आव फैदों हामे थब्ल' एखे नङासे थैस जोगोनार दाउखोबो न'दोब्रा नै नायदो जाय बिथांमोनहा नुवाखैमोन नायदो आरो नुखांनायफोराथ' नुखांनायखासो जेनेबा ओमफ्राय नुखाङिफोरा नायनो लुबैयो नालाय ओंखायनो देखायबाय एसे जिबायदि गरम मोनबाय हास्लाहाय सिगाङावहाय फट' भिडिअ एलाउ गैयामोन ओंखायनो खेबनो हायासै सिगांजों खेबबाय आं सानिफ्रायनो आरो सिगांहायबो लानो होथारामोनलै गलापनि न' सान्दुङानो अयथासार नै थब्ल' बिबारा थावब्ला बिबार माइनाव थब्ल' बिबाराव फैना माबायदि मोनदों
माने ओंखारबोनोनो बादोंमोन थब्ल' बिबार सिङाव ओरैबायदि दै बिबारनि सिङाव हाबनानै थाहैबाय थान्दा निजोम दिल्लीयाव जाबायदि गरम ओरैबायदि बुंथावै गरम ना बे मन्दिर सिङाव हाबफैनाय लोगो लोगो थब्ल' बिबार सिङाव हाबफैनाय लोगो लोगो एकदम ओंखारबोनबाय बेयावनो संसार जानोसै नामा नङा आरो मोनसे मोजां मोनो ना हलाव हाबैबा मन्दिर नालाय मन्दिर बायदि मोनो फ्रि जायगा ना मालाय जेबो फट'बो लानो होआ सान्दुं ओमफ्राय बिनि जेबो मोनसेबो बायनो हाया ओरैबायदि दाम गोसा गोसा ने आदा दाम गोसा गोसा बायनो हाया जों बै सरनि मार्केटावबो एसे मायबा माबि बायबाय फिसा फिसौ दाम खम खमनि एसे 100 200नि बेरायखांबाय दायो जों रुमाव थांफिननोसै ना मा होनो काश्मीरी जों जा जायगा बेरायनानै फैबाय ओमफ्राय मेंजोब्बाय ओंखाम उखैनायानो हाला दहाय फुङावनो जानायमोन ओमफ्राय होनबाबो उखैफिनबाय आरो ओमफ्राय बिथिंजाय थाब मोनाया नालाय बेनिखायनो जा उखैफिनो बोरैबा एकदम बोरैबा मोनसे आरोखि ना बारहावायाबो जि बोरैबाना एकदम गोरोबनाय मोना जि ओंखाम उखै सोलाबायबाय ओमफ्राय मेङो जि एसेयावनो माबा मोनसे मेथाइ फिसा जाबानो जि दै गांलाबायो गरमनि थाखायनो ओमफ्राय ओंखायनो थांनो लुगैफिनथारबाय थाबैनो न'आव प्रग्रामा जोब्बाय ओमफ्राय प्रग्रामा साननैनि थाखायल'मोन ओमफ्राय नोंथांमोनाव सरि बियो दाख्लैनि सिगांनि भिडिअसफोराव आं कमेन्ट्सफोरखौ रिप्लाय होनो हायाखै माने आं प्रग्रामाव बिराद बिजिमोन नालाय बिदिनो फनाव थाबाय थानाय जायासै आरो मानसि थुबुर जायगायाव नेटवर्कबो मोना नालाय नोंथांमोना मिथिखागौ ओमफ्राय जों न'आव थांफिनसिगोन थाबैनो माब्ला न'आव थांनो मोनगोन जाथारबाय जोंहा जोंनि बड'लेण्डआ आलदा जोंनि गामिनि बारहावायानो आलदाखा नालाय एकदम बेलेग जायगा बिदि गिदिर गिदिर सिटियाव थानो एडजास्ट जानाय मोना देहाजों बारहावाजों ओरै थासारिजों जोबोर मिलायनाय मोना आरो ओंखायनो थाबैनो न'आव थांथारनोसै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच लाभ इउ अल बाय बाय